बेथ' 19 थारिखनि समबार बाराय मोनाबिलि सम बिदिनो 4टा 5टायानो जाहैदोंमोन आरो बियो बाजाराव थांनो होननानै बियो थगायनानै थांनाय बायदि जादों आरो मानोना आं असे बिब' अब्लाबो बियो आंखौ थगायनानै थांनाङामोन आरो दिनै गावनि असे फिसाया जेनेबा गावसिनि थाखायनो जानांगौ लोंनांगौ थाखा फैसा बियो जेनेबा बिदेश जायगायाव बा दस्रा जायगायावबाबो थाहैथ'बाय आरो दा गावहा गोनाङानो न'खर बेंनानै थानांगौ जानांगौ बेनोमोन आरो जथि आं एसे दुखु मोनदों मानोना नों जेरावखि थाया मानो नोंहा न'खर दं संसार दं नोंनि असे फिसायाबो नोंखौ ना होनाखै रागाबो जोङाखै बोराबाबो खुद्रियाखैबो दिनै नोङो गावनि न'खरखौ न'खर होननानै दिनै बिखुनजो दङ बयबो जाथि खुरमा बाय बाहागि दं एसे गोसोखांनानै फैयोब्ला जोबोद मोजां जागौमोन आरो बेनिखायनो जथि आं रिमाखौबो एसे गोसोखांनायाव थादों मानोना बियो गथ' स्कुल फरायनाय नोंबो एसे सिन्था खालामनांगौ जथि जेरावखि थाया मानो फैनांगौ नोङो भुला बयहाबो जायो नोङो थाबैनो फैथारनांगोन जथि दा बे गथ'आथ' क्लास 5आव फरायफुनाय गथ' बिनि गोसोआ माबायदि जागोन नोंबो एसे हमदांनो हानांगोन बिमा माहारि जानानै नों गोरोन्थि मोनदोंब्ला नुदोंब्ला नोङो जेखियानो जाया मानो फैथारनांगोन जथि नों गावनि असे फिसायखौ फिसाय साननानै लानानै गजबनानै जाफैफिनदो न'खरावथ' दावरावआथ' गैया नाथाय मानोना संख्रि फानलुनि एसे एनै थरखौथ' थाखायोना जोंबो संसार दादों जोंबो मिथिगौ थाखा फैसानिबाबो एसे जानो हागौ अब्लाबो बेफोरा बयहाबो थाखायो दा नों फैथारनांगौ जथि मानोना जेरावखि थाया मानो दासिमबो जोंनि आदैया नेनानै दं नोंखौ दिनै नोङो फिसाजोखौ लाना फैफिननांगौ बेहाबो लाइफ दङ फिउचार दं नोंखौ फोथायनाय दंमोन जथि फरिखा खाथि जाबाय बियो जेरावखि थाङा नोङो फैफिनथारनांगौ नों दासिमबो आदैया नोंखौ नेनानै दं मानो नेया जानो गावनिनो असे फिसाय संसार जानो होनानैनो नोंसोरनो मोजां मोनलायनानै लादों जाबाय नोङो फैफिनदो नोंनि गथ'नि लाइफखौ साननानै जथि थाबैनो फै 19 थारिखआव नैबे न'खरनिफ्राय मा समाव थाङा बियो 19 थारिखनि बियो समबार बारायनि बिदिनो टाइमा 4टा बारबायमोन बिदिनो बियो थगायलांदों बियो आंखौबो आब' अमा बेदर बयलार बेदर लायनो आलासि फैयो होननानै बियो बुंदोंमोन बियो नोंबो बिदि होनदायनाङामोन ना थांदों बियो फैदो ना जथि जाबाय गोरोन्थिया बयहाबो थायो अनखांनाय थादो जोंबो गोरोबनानै जाफिनगोन नोंजों दिनैसिम नोंखौ नेनानै दङमोन जोङो 15 दिनानो बारलांबाय फैगोन होननानै जेरावखि थाया मानो फैफिननांगौ नोङो फैदो नोंखौ जाथि खुरमानावबा न'आव थांनानै थाहैदों साननानै जों दासिमबो जोङो नेनानै दंमोन बेनि थाखायनो जोङो दिनै नों फैयैनि जाहोनाव जों दिनै FIR होनाय जाबाय जेरावखि थाया मानो नों बेखौ नुदोंबा फैफिननांगौ नों जाय सोरजोंबा थांदोंबा फैफिननांगौ दिनै आदैया नेनानै दं नोंखौ दासिम नों गावनि असे फिसायखौनो जिउनि होननानै साननानै बजबनानै लाफैफिन जाबाय निमाहाया थाखायो बयहाबो खेमसेया गोरोन्थि मावफ्लांखायो बिनिखायनो आं होनदों नोंसोर बिमा आरो फिसा फैथारनांगौ स्कुलावबो गथ'आ हाबफैफिननांगौ बेखौनो बुंनानै आङो जेब्लायबो बुङो जथि नों फैनांगौ फैथारनांगौ हिन्जावनि बिमा बिफानि न'खरा बबेनि हिन्जावनि बिमा बिफाखौथ' सान्दामारि होनदों आंबोथ' बारा मोजां मोनथिजोबा जायखिया सान्दामारिनियानो जाहैबाय आरो दे जेरावखि थाया मानो बिमा बिफाजों दंबाबो बा सोरजोंबा दंबाबो फैफिनदो आरो बेखौ बुंबाय आङो नोंसोरथ' बुंदों एसे एनैया जायो खिन्थु दावराव दावसिया खिन्थु बिनि आन्दोआव माबाफोर सोरजोंबा सासपेक्टफोर दं नामा बेखौथ' जों मिथिया बेखौथ' बुंनो हाला ना जों सिङावदि बियो मा साननानै दं जोंखौ मिथिया खिन्थु बिसि फिसायनि गेजेरावथ' मालाबाबो बिदि दावराव जायामोन सोरजोंबा ट्रान्स दं ना मायो जों बेखौ मिथिला जायखिया गावनि गोसोनि खोथा आरो दा गावसो मा सानदों अब्लाबो बियो साननायखौ ज्राब गारनानै बियो न'खरखौ गोसोखांदो बेनो आंनि खोथा ओरैनो हौवाया ओमफ्राय बबाव थायो बेयावनो थायो ना बायजोआव थायो हौवायाथ' बिस्रा बिदिनो संसार जानाय खोथा नालाय एसेनो बाहेरायाव थानाय जायो आरो मानोना गावसोरनोबो जानाय खरस थाखा फैसा नांगौ फरायबाय आरो देरगोन लावगोन बेफोरखौ साननानैबो थाखा फैसा अनेक बिनि थाखायबो बाहेरायाव ओंखारनांगौ जायो आरो हौवा माहारियानो बाहेरायाव ओंखारनानै मावखानांखागौखा न'खरनि संसार जाग्रायानो जाहैदों हिनजावसो बिसि आरो फिसाय बेसो फैफिनदो जुलि जानाया बेसे गोबाव जाखो जुलि जानाया दा खमबाबो 11 बोसोर जाबाय ना 13आव थांनो हासिगौ आरो दा गथ'खौ लायनानै आरो जेनेबा आइडियाखौ लानानै आं बिदिनो 12-13आव हमबाय आरो जेनेबा एसे एनैया नोंसोरजों माबादिमोन बियो रायलायनाय होननायफ्राथ' जेनेबा गाज्रि मोननांगौ गोनां गैयामोन आरो गावहाथ' खुला खुलि रायलायोमोन नाथाय बे समनि दिनावसो मा गोसो जालांनो थांखो रावबो सानस'नो हायाखिसै आरो दा बेनो जानानै थाबाय बाथ्राया जोंनाव कन्टेक्ट खालामदों
खालामदोंमोन फनानो सुइस अफ फनानो दाबो सुइस अफ फन खुलाबाबो जों माबा मोनसे बुंनानै लेंहरनो हायोमोन दा नै फनानो सुइस अफ जानानै दंबा जोंहाबोथ' गाज्रि मोननाय दुखु मोननाय थायोना ओरैनो नागिरगासिनो दं नागिरबाय सोंलाबायबाय जेरावबो खबर लाबाय गैयायानो आरो दा आंनि साननायाबा फैफिनथों मोजां दा मोजां बिनि जाफिनथों गोमानायनि एगेन्स्टै पुलिस थानायाव एफआइआर होबाय औ एफआइआर होदोंमोन होनांगोन होबाय मानो होआ जानो जोंबो निगिरनानै मोनैयावसो होदों बे बाथ्राया नङाबा जों आरो गाव जुदि थाबैनो फैनायबा जों बिनि खामानिखौ मावनांगौआनो गैयामोन जों एफआइआरनि खामानिखौ मावनाङामोन गाव जुदि गोसो गोथारै गावनि असे फिसायखौ गोसोखांनानै फैनायमोनब्ला बे खामानिया एफआइआराव थांनाय नङामोन जों नेया नङा नेबाय बिराद गोबाव जाबाय दिनै खमसे खम जानुवारिनि 17 थारिखनिफ्राय सानबोदो आरो बिनिफ्रायनो दाबो फैया दासिमबो फैया फैगोन सानो फैया लायो लागोन मानो लाया जानो दासिमबो नेनानै दं बेखौ जेराव खिथाया फिसा सासेखौ लाना फैफिननांगौ बेहा फैनांगौ मानोना अनसुला गावनि फिसाय बियो मोजांबाबो गाज्रिबाबो गावसोरनो मोजां मोनलायनानै लादों गावसोरथ' जानांगौना दा गथ' गथायखौ बयहाबो अननाय थायो गोसोखांना गाबबाय थायो आरो मानो गाबा जानो गावखौबो गोसोखाङो जेराव खिथाया फैफिननांगौ मा नाम फिसायनि नाम रिमा मोसाहारि गामि फिसायखौ अननानै फैदो गामि मावरिया गाव नायगाव मावरिया गाव पार्ट 1 फिसायनि नामा बिरखां मोसाहारि अननानै फैफिनदो रिमा मोसाहारि जाय थाग्रा हिनजाव ज्योति मोसाहारि लालं जाहैबाय आरो नाम असेया लोगोआव गोजोननाय जासिग्रोबाय जोंनि नोंसोरखौ हांख्रायनायनि मेन उद्देश्यआनो बेनो जाबाय जोंहा न'खराव मोनसे प्रब्लेम जादों जे जायगायाव जोंनि आंनो मादै बिबथैनि बिसि असे बे दासिमबो न'आव गैया 19 थारिख समबार मोनाबिलिनि 5टा बा 4टानि गेजेराव बियो फिसाजो रिमाखौ लानानै ओंखारलांदों बियो बाजार जानो होननानै बियो दासिमबो न'आव गैया जोङो फैफिनगोनदां साननानै जों दासिमबो फैफिनगोन होननानै जोङो आसा खालामदोंमोन बा न'आव थांदों बा जाथि खुरमानाव थांदों होननानै जों जेबो एफआइआर होथ'वाखैमोन दा नै 15 दिन जाबाय 15 दिन जानाय लोगो लोगो जोङो दासिमबो न'आव गैया होननानै जों एफआइआर होनांगौनि गोनांथि जाबाय बिनि थाखायनो जेराव खिथाया माना जों मादैया जोंनि बिनानाव रिमाखौ लाना फैफिननांगौ दासिमबो जोंनि आदैया नोंखौ नेनानै दङ नोंखौ दासिम बजबगोन माने नों फैफिनथारनांगौ आदैया नोंखौ लिंहरदों ओरैनो नोंसोरजों माबादिमोन जोंजोंथ' मोजां मिलामिसन गासिबो जेनेबा जाहोनाय लोंहोनाय जेनेबा मिलामिसन थिगैनो दंमोन मानसिया गोसो गाज्रि नङामोन जेनेबा गोसो सिङाव बिनि गोसोआव मा फिलिंस दङ जों जेबो मिथियामोन जेनेबा मबाइलफ्राव सोरजोंबा कन्टेक्ट बा सोरजोंबा ट्रान्स दं नामा जोंखौथ' जेबो मिथिया गावनि गोसोनि सिंनि खिन्थु आदैजोंथ' बिदि थरखा जेबो गैयामोन जेनेबा नांलायनाय खमलायनायथ' गैखाया एखमबानि समावथ' संख्रि फानलुआ दावराव जाखायो अब्लाबोथ' दिनै रावबोआनो गैखाया गावसोर साथामल'खा बा साब्रै गावनि फिसाजों साब्रैल'खा आदैया बाहेरायाव खामानि मावो बिदिनो थांलाय फैलाय खालामो बिदिनो मालाय बायदि लोंला जालाबो नङा जोंनि आदैया नाथाय गावनि गोसोआव मा दुखु मोननानै ओंखारलांदों जोंखौ बुंनो हाया आरो जेरावखि थाया मानो नों मादै फैफिननांगौ दिनै फिसाजोनि फिउचार दं फरिखा जानोसै नै लाइफ दं बेहाबो फिसा हिन्जाव नों लानानै जेरावखि थाया मानो नों फैफिनथारनांगौ ओरैनो फिसाजोखौथ' लानानै थांखाबाय लोगोसेयैनो माबाफोर लांफादों नामा लांनाया गासिबो गावनि डकुमेन्टस फिसाजोनि डकुमेन्टस गासिबो लाना थांजोबदों बियो खिन्थु गानग्रा जोमग्राया बांद्राय लांखायाखै जेबो गैया गावनि मोदोम गोजा थांदों बियो जाखिनि दङ बाद बाखि न'आव दंजोबखायो आरो गावनि डकुमेन्टस फिसाजोनि गासिबोखौ लाना थांखाजोबदों आरो बियो नुगोना नुवाखैमोन थांजेननायावथ' आं नुवाखै आबैया दंमोननो ओमफ्राय फिसाजोआ होनदोंनो आबै जोंहा आलासि जाहैसै होनदोंनो हाब दासो मोनानानै मानो अबेयाव आलासि जाहैनांगौ होननानै बियो थाफिनदोंनो ओमफ्राय गैया मानसिया फैयासै ओमफ्राय आरैनो फन खालामबाय उमुगाव गैया होननानै बिदि जादों आरो